Hello guys, नुदों दा नै गाइस खांख्राया पुरा सेस खामबायलै आरोना नै माने बोथोरानो गरम नालाय गाइस बोथोरानो ना मोननायनि ना बोननायनि नालाय हेलो फ्रेंड्स वेलकम बैक टू माय चैनल नोंथांमोनखौ गोसो गोथारै बरायनाय थाबावबाय न'आव गोदाव सोराव मोननानै दै ना बोननो फैलायबाय आरोना जों जेराव ना बोनबाय थायो थ' गाइस नैबेनो बान्दोआ जेराव जों ना बोनो माने सारि गिदिं माइ गायनाय गोजा बेयाव माने दुब्लिबारि गेजेराव दङ आरोना नैबे बान्दोआ माने गाइस बे जायगायाव ओरैबायदि ना मोनखायोना वाव मा होनबावनो दा नोंथांमोना नुलांखागोन दा नोंथांमोना नुखागोन माबायदि ना मोनो नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय मोजां मोनोबा शेयार खालामनानै होबानो जाबाय जायगायानो ना थाथावनाखा गाइस नै माने सब मैथुखा गोजा आरोना नैयाव बिराद ना मोनखायो नै बोरसि आरोना गाइस बाथा होनना बुङो बेखौ बाथायाव जोङो बोरसिखौ खाजोब्बाय जबा सोगासिनो नै इदि सोयो आरोना जबाखौ इदि सोबाय जाबाय सोखांनायनि उनाव नैबिदि गेजेराव हाबनानै मैथुखाखौ बोरलासिगोन आरोना बोरलानानै इयाव होसिगोन आरो बाथाखौ दा लेंहरबायानोसै दांबोसिगोन दा सिबियार लानानै नै इयाव होबाय ना खारबोनायनि गावना होयो आरोना है माने गाइस नै ना थाथावना आरोना जायगाया होबाय जोङो बाथाखौ होखांजोब्बाय आरोना जोङो होखांनानै दा आधा घन्टानि उनाव नायफैसिगोन आरोना स' गाइस नोंथांमोना नायलांबाय थादो ना मोनो ना मोना गाइस आधा घन्टा जाबाय आरोना नायजेनसै बोना दोनदों नै बोरसिखौ ओइ बोमारदों नांबायलै नांबाय मोनजेनबाय गाइस मोनजेनबाय गाइस नै बख'दो मोनजेनबाय बोबाय थादोंमोन नै इले बाब्राबदों माथो दङलै इलै मोनबावबाय गाइस ना मोननायनि खुसियानो आलदाखालै रायजोफोर बाबा दुगाखा खाथियाव थायोब्ला सेराव थायोब्ला मागुर मोनामो मागुर दङ आंनि जादोना नांबावबाय मोनलायबाय मासे मोनलायबाय मोनलायबाय नै नुदों आं हनै वाव मेरायस्राबाय नुदों नै टपखा दिनैनि टप बेनो गिदिरसिन दिनै गाइस खांख्राया पुरा सेस खामबायलै आरोना नै ना मोजांखौनो सेस अरजोब्बाय दिनै पुरा लस जाबाय आरोना सेस अरख्लाबजोब्बाय खांख्राया आयौ थैबायलै गाइस नै गोबाव जाबाय ना नायफैया बिराद गोबावजोंसो नायफैनाय जादों थैबाय खुगा सिलायलायबाय वाव गाइस खांख्राया सेटेप खालामलायबाय नै आयौ जाख्लाबजोबलायबाय नै सेस खामोना खांख्राया आयौ सेस खामजोब्बायलै बहुद लस आरोना खांख्राया दांजोबखाबाय मालाय बोननाय अरस'जोबो हारामिया लाबोलायबाय नै मोनलायबाय दब्लालानो राखांलायनो थाबाय बोरसि अरस'ग्राया गाइस नै दासो मोनदों होनांगौलै होनांगौ गेब्लेहोजोबनांगौ आरोना हेल' गाइस नै नुदों दा नाफोरखौ बेसे गिदिर लुबैदोंना जानो दिनैनो जाखाबाय सानसेनि पुरा सावना जाजोबगोन जों बेखौ आरो दंबावोसो खबायाव वाव
टेन्जार गिदिर गिदिर खालै वाव